खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएल दलनि बानजायनायजों सान्थिपुरनि सुजित नार्जारि गोसोखां अडिटोरियाम हलाव 14 नं चिरांदुवार ब्लकनि मोनफ्रोमबो प्राइमारिफोरखौ लाफानानै मोनसे बिबानगिरिफोर लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि, एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, 14 नं चिरांदुवारनि इएम रनजित बसुमतारी, बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि, लोगोसे 14 नं चिरांदुवारनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि, नेहाथारि निखिल बरगयारि आरो 14 नं चिरांदुवारनि मोनफ्रोमबो प्राइमारिनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे माखासे बिबानगिरिफोरखौ लाफानानै फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै गोबां पार्टी लेभेलनि खामानि मावलांनांगौनि बाथ्राफोरखौ लानानै सावरायलाङो। दानिया फै बे हाबाफारियाव बाहागो लानानै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो नोंथाङा आबुङै खोनासंना लादो। जोंहा जिहेतु बिटिआर बिसायख'थिया फैगासिनो दङ, जों खोनादों सेप्तेम्बर दाननि जोबथा हाथायाव जोंनि बिटिआरनि बिसायख'थिया जागोन। गतिके जोंनो 14 नं चिरांदुवारल' नङा, जोंनि बिटिआरनि 40था बियाबावबो जोंहा फाइनाल प्रिपेरेसना सोलिगासिनो दङ। जोंहा 3200 बुथ कमिटिफोर आरो 445 प्राइमारि कमिटिफोर, 420 बिसिडिसिफोर आरो 40था जे जोंहा ब्लक कमिटि दं, गासिबो फाइनाल प्रिपेरेसना जोबजोब्बाय। चिरांदुवाराव जोंहा जिहेतु देरहाखानाय समस्ति, चिरांदुवाराव जोंहा रावबो गुबुन हेंथा हान्जा बेवहाय गैया। बिसायख'थि देरहानायखौथ' बारहो, बिथांमोना गामि गामि जेरावबो गैया, कुनु प्राइमारि कमिटि बिसिडिसि कमिटियाव बिथांमोना गैया। दा गैया नालाय बिसोरो बिसायख'थि गेलेनो हानाय अबस्थाबो बेयाव गैया। बेयाव जायखियानो फैया मानो, जेसेबांखि गिदिर माने महाशय बेयाव दाफैथोंआनो मानो, रावबो देरहानो हानाय अबस्था गैया। एकमात्र बाव न'खर न'खर गामि गामि इउपिपिएलजों आरो दिनै बेखौनो जोंनि कर्मिफोरखौ एकदम साग्रेद खालामनो, जोंनि देरहाखानाय समस्तिखौ बेंथाबनानै दोननो आरो गोबां बिबाङाव थांनाय बाराव जेसेबां बिबाङाव जों देरहादोंमोन बेनिफ्रायबो डाबल बिबाङाव देरहानो थाखाय दिनै जोङो मोनसे साखाफारा हाबाफारि बेवहाय। 14 नं चिरांदुवाराव टिकेटखौ लानानै बिजाथिनि जे टिकेटखौ लानानै गावजों गाव दाङाबाजि जादों होननानै जों खोनानो मोनदों। टिकेटखौ लानानै खुनु समस्थियावनो इउपिपिएलना जेबो दावराव दावसि गैया। हाइकामान्डआ जेरैबायदि टिकेटखौ होगोन बेजोंनो बयबो मदद होनानै गेलेगोन होननानै दिनैनि बे मावथिफोरनि जे सभा, कर्मि सभा जे दंमोन दिनै वार्कार्सनि, बेयाव बयबो गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंदों। जोंनि इउपिपिएलआ मोनसे गणतान्त्रिक हान्जा, बेयो मोनसे सुबुं दाराखौ फोथायग्रा मोनसे हान्जा। बेयावहाय साफ्रोमबो सुबुङानो बिसायख'थि गेलेनो थाखाय गावनि गोसोखौ थिग खालामनो थाखाय मोन्थाय दङ। सासे बुथनि कर्मियाबो, सासे प्राइमारि वार्काराबो, ब्लक कमिटिनि वार्काराबो, सासे मेम्बाराबो जोंनि इउपिपिएलनिफ्राय बिजाथि जानो लुबैनायनि मोन्थाय दङ। फाइनालि थाङै थुङै हाइकामान्डआ डिसिसन लागोन जे सोरनो बिजाथिखौ होनाय जागोन। उइनिं फेक्टरखौ नायनानै, रायजो राजाफोरनि बजबनाय एक्सेप्टेन्सखौ नायनानै 14 नं चिरांदुवारल' नङा, 40था समस्तियावबो जोङो बिजाथिखौ जोङो होगोन। आरो हाइकामान्डआ जेरैबायदि डिसिसन लागोन, जोंनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोना जेरैबायदि थांखि लागोन, बे थांखिजोंनो जोंनि साफ्रोमबो इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा हेफाजाब होनानै हाबा मावलाङो। सोर बिक्रम दैमारिया बिटिआर सरकारनि जिखिनि फान्ड फैदों बेखौ थांफिनबाय होननानै ससियेल मिडियाआव अजद होबाय थादों। एक्सुवेलि बेक जाफिनदों नामा डेभेलपमेन्टनि बेलायाव आरो नैबे बिटिआरनि जिखिनि फान्ड फैसाफोर बाहायनो हामाराखै नामा? मा बुंगोन बेनि बेलायाव नोंथाङा? बिक्रम दैमारिया सासे थिखादार होननानै खोनादों आङो। बे थिखादारनि सोंनायनि फिननायखौ आं होनाय नङा। जोंनि इउपिपिएलनि गोबां थिखादारफोर दङ, बिथांमोना बे फिननायखौ होगोन। बिथाङा जिहेतु बिपिएफनि थिखादार होननाय आं खोनादों। जोंनावबो इउपिपिएलआव थिखादारफोर दं, जोंहा सरकार जाबाय जों जे गोबां थिखा थुखुलिफोर होबाय थायो, जोंनि इउपिपिएलनि थिखादारफ्रा बेखौ मावो। गतिके बिक्रम दैमारिनिया जुदि थिखादारनि नोजोरजोंल' नायदोंब्ला, बिथाङा जुदि खालि बबे फैसाया फैखो बबे फैसाया थांखो बेखौल' जुदि सान हर सानबाय थादोंब्ला, बेखौ जोंनि इउपिपिएलनि थिखादारफोरखौ जबाब होनो थाखाय आं खावलायहरदों। आरो सोरबा लिडारफोर सोङोबा बुं, बिपिएफनि लिडारफोर सोरबा सोङोब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ आंनाव सोंनो हागोन। खिन्थु सोरबा थिखादार सोंनाय, सोरबा माबा माबि बिजनेसमेनफोर सोंनाय, बेखौ फिननाय होथारनांगौ होननानै आं सानो। सार देग्लायनि नैबे बिसायख'थियाव नोंथाङाबो बिजाथि महरै गसंगोन नामा? आं बिजाथि जागोन ना जाया, आं मा बिबान मोनगोन मोना बेखौ जोंनि पार्टी हाइकामान्डआ डिसिसन लागोन। आङो बेखौ बुंनानै लानायनि बा आंहा बेबायदि लुबैनाय जेबो गैया। आङो दोलोनि गाहाय नेहाथारि, आं गोदोनो बुंदों आं सासे सादारन कर्मिमोन, आं पस्टार स्टाफग्रामोन, आं साहा राननानै होग्रासोमोन, टेबोल फुगारग्रा, सियार रोगानानै होग्रा,
ओंखाम राननानै होग्रा सासे कर्मिसोमोन आं इउपिपिएल साधारन कर्मिया दिनै साधारन सम्पादक जाफैबाय बेयावनो आंहा जोबोद गोजोननाय दङ गतिके इयुनाव जे बिबान होलाङो जोंनि हानजानि दैदेनगिरिफ्रा आं बेखौनो मानिनानै सार बेसे गोबाव थागोन सार बे सरकारा इउपिपिएल सरकारा इउपिपिएल सरकारा 2025निफ्राय 2030 सिम रायजोनि आशीर्बादजों बोसोरबा प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय इउपिपिएलनि सरकार जानो थांगासिनो दं नोंथांमोना दोलै नोगोरै रंजा बाजा सिगांनि सरकारफ्राव नोंथांमोना सोंलु सोंनो हायामोन नोंथांमोना खौरां दैथायनो हायामोन गिलुम गिलुम नोंथांमोना खामानि मावनो गोनां जादोंमोन सिगांनि सरकारफ्राव जोंनि इउपिपिएल सरकाराव नोंथांमोननि खौरांगिरिफोरनि बिबाङाबो गोबां बांदों गोदो मोनसे जायगायाव सासे सानैल' खौरांगिरि दंमोन दा माने लाख'लायनो हाथ्रयै नैबेबायदि माइक नोंथांमोना जों नुसै जेरावबो गामि ओनसोल सिं ओनसोलफ्रावबो खौरांगिरिफोर जों नुनो मोन्दों बेनो फोरमान जे जोंनि ओनसोलाव सुबुं दारा खान्थिया गायसनजाबाय जोंनाव गोजोना गायसनजाबाय जों जौगाबाय जोंनि जायगायाव लेखा गोरों ओंखारबाय लेखा गोरोंफ्रासो जिहेतु खौरांगिरि जानो हायो दा बेबायदियावहाय आङो बेखौल' बुंनो लुबैदों जे जोंनि इउपिपिएल सरकारा जेब्ला 2025आव फैगोन नोंथांमोननि खौरांगिरिफ्राबो बांनायनिफ्राय बांलांबाय थागोन नोंथांमोनखौबो जों हेफाजाब मदद होलांबाय थागोन 2025 सनाव जोंहा सेप्तेम्बर दानाव गोदान जे सरकार फैगोन बियो इउपिपिएलनि हारसिङैनो सरकार जागोन जोङो 25निफ्रायबो बांसिन एमसिएलए लानानै 2025नि सेप्तेम्बर दानाव सरकार दागोन आरो रायजो राजाफोरखौ जों अरायबो सेबा खालामलांबाय थागोन सार 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै प्रमद बर'आ समस्ति बारायगोन होनना बुंदोंमोन दा बेनि बेलायाव बेखौ समस्तिया बारायनाय नङा होननानैहाय मा होनोमोनलाय कास्टम दैमारिया बुंगासिनो दं एक्सुवेलि माबायदि 125 नोंथांमोना सोरबा कास्टम सोरबा बिक्रम कास्टमा माबा कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट नामा बेयो मालाबा पार्लामेन्टआव थांनानै बाथ्रा बुंफिननो मोनदों नामा सोरजोंबा बेहाय लोगो हमहैनो मोनदों नामा कास्टमा आंनि फंबाय आं बेखौ जोबोद अनो बेनि सोंनायनि फिननायखौ आङो होनो लुबैयो कास्टमखौ गोदोनिफ्रायनो जोबोद अननानै जोंनि साया सायख्लुमावनो बिथाङा आन्दलन खालामनानै लिरबोदों मोजां गथ' बेयो इयुनाव बिथाङा गोजोन पलिटिक्सआव राजखान्थियाव बिथांनि इयुना गोजोन खामानि मावलांबाय थानांगौ कनस्ट्राक्टिभ भाबै मिनिंफुलि रायजोखौ सेबा खालामलांबाय थानांगौ बे नाङा फाङा बे जिनिसखौ जाथारा मोनफ्रोमबो जिनिसखौ जोङो मिडियायाव खौरां बिजोङाव बुंनांगौ बाथ्रा नङा दिनै जे गहपुरसिम जोंनि बिटिआरनि सिमनाया बांहैबाय बे माबा गोरलै बाथ्रा नङा बिटिआर